खुलुमबाय आङो माखासे कमेन्ट्स रिप्लाइ होनो सानदों आगैमोननो सोरबाफोर आब'मोननो बा सोरबाफोर माबा जानायफोरनो जिखुनु सोमोन्दो जानायफोरनो माबा मोनसे आङो बुंबाय आब' आगै बा बुंबाय आङो कमेन्ट्सफ्रानो जादों माखासे कमेन्ट्स माने मोजां कमेन्ट्सफोरखौ आरोना इउजलेस कमेन्ट्स हरनायफोरखौथ' आङो जेबो दरकारबो गैखाया आरो रिप्लाइबो होखायाखा जाय मानसिया इउजलेस कमेन्ट्स होनानै गावसोरा गोसोआव गोजोननाय मोनो बिसोरा गोजोनबाय थाथों आङो बेफोरखौ आङो जेबो नांजाया आरो रिप्लाइबो हरखायाखा अबे दरकार आङो बेखौल' होफिनगोन आरो रिप्लाइखौ सोरबाफ्राथ' आरो गाज्रि कमेन्ट्स हरनानै गोसोआव गोजोननाय मोनो बिसोरा सान्थि मोनोबा सान्थियै थाबाय थाथों आरो आंहा रिप्लाइ होनोबो आंहा जेबो दरकार गैया रिप्लाइआनो जादों आब'आ मा होनो ब्राइडाल मेकआपआव बेसेबां लायो मेकआप सोलोंनायाव बेसेबां लायो पार्लार सोलोंनायाव बेसेबां लायो बिउटि आङो सोलोंगौ आब' नोङो मानो रिप्लाइ खालामा आंखौ सोंनायलाय स' आङो रिप्लाइखौथ' हरनाय जायासै बाव आङो मानो होनबा आं नोंथांमोननो आङो मोनसे मा होनो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौनो होनानै होनोसै नोंथांमोननो आगैमोन नोंसोरो जुदि सोरबाफोर इन्टारेस्टेड दङबा माने आब'मोन नोंसोरो जुदि सोलोंनो गोसो दंथारोबा आंनि कन्टेक्ट नाम्बारखौनो आं होनानै होनोसै आंनि कन्टेक्ट नाम्बाराव आंखौ कन्टेक्ट लाबानो जाबाय बे कन्टेक्ट नाम्बारानो जादों 8133096275 8133096275 बे नाम्बाराव आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय जुदि सोरबाफोर दरकार जायोबा ना नांथारगौबा बे नाम्बाराव ओमफ्राय आब' नोंनि पार्लारा अबेयाव नोङो अबेयाव होयो ओमफ्राय सोरबाफोर आरो नोङो हेयार स्ट्रेट खालामनायाव बेसेबां लायो आरो हेयार स्ट्रेटखौ माबोरै खालामो बेफोरबायदि बुहुत कुइसन आरोना स' आरो जुदि नोंथांमोना आंनि बे रिप्लाइखौ नांथारगौबा कन्टेक्ट खालामहरनो हागोन आरो फैनानैबो कन्टेक्ट खालामनो हागोन सोंनो हागोन रायज्लायनो हागोन रिप्लाइ होनाया ओमफ्राय आङो रिप्लाइखौथ' होनो हायाखैमोन बहुद दिन जाबाय बहुद सोरबा सोङो बिदि होननानै ओमफ्राय आङो रिप्लाइखौ होआखैमोन आरो दिनैसो रिप्लाइ होबाय आंनि कन्टेक्ट नाम्बार होनायाव बेयाव आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय नांगौबा आरो मोनसे कुइसनबाव आब' टेटुखौ नों अबाव बानाया ओमफ्राय नोंना टेटु बानायनायाव सायाखै नामा बे कुइसनखौ आं खिन्थानोसै आरोना आङो टेटु खालामनायाव बुहुत सादों आंनिया बेलेगना सायोना साया आंना बुहुत सादों टेटुआ नै ओमफ्राय बुहुत सादों ओमफ्राय सोरबाफोर सोंबावदों आब' नोंनि टेटु खालामनायखौ बेसेबां लाया बिदि सोंबावदों मानेखि टेटुनि दामानो जादों माने टेटु नाय टेटु फिसाबा फिसा खम दाम लागोन ओमफ्राय गिदिरबा गिदिर बारा लागोन आरो बेफोरबायदि ओमफ्राय नोंसोरो जाय मानसिया टेटु बानायो बे मानसिनाव कन्टेक्ट खालामनानै रायज्लायबा नोंसोरो मिन्थिगोन आरो आब'आ अबाव बानाया टेटुखौ बेफोरबायदि बुहुत कुइसन आगैमोनहा सोरबाफोरथ' टेटु खालामनायखौबो इन्टारेस्ट मोनो नालाय टेटुआथ' नङा बे मोनसे माने आखिनाय माने माबा मोनसे गावनि माबा आरोना गावनि मा होनो गावनि मोनसे चइस गावनि मोनसे मोजां मोननाय बेफोरखौ माने बानायनानै लायो आरो सोरबा खिन्थु आंबो सिगांहाय मोजां मोनामोन मालायफोरनिखौ नुबा माबा मोजां मोनथारामोन आङो बेबायदि टेटुखौ ओमफ्राय आङो मानसिफोरनिखौ नुयै आंबो गोसो जालांदों आरो बानायनो बिदि आरो ओमफ्राय ओरैनोलाय बे माबा थुनायावल' सायो आरो बे थुनायावल' सायो बिराद साखायो सानायाथ' ओमफ्राय बानायनायानोसै आरो सायो स' आगैमोना आंनाव सोंबाय थादोंमोन ना सोरबाफोर आङो खिन्थाहरदोंबो सोरबाफोरा आरो सोंहरनो आं खिन्थाहरदोंबो आंनि कन्टेक्ट नाम्बार बिहरदों इनबक्सआव बिसोरनो खिन्थाहरदों आरो सोरबाफोर दंबावोमोन आरो मिन्थियैया आङो क'क्राझाराव बानायदों आगैमोनाबो सोरबाफोर जुदि बानायनो गोसो दङबा सोरबाफोर माने नांथारगौ जादोंबा आं बै कन्टेक्ट नाम्बार होनायाव कन्टेक्ट लाबानो जाबाय आरो सोरबाफोरथ' कमेन्ट्स होनाया मारै मोनथिखानानैबो मोनथियै बायदि माने कमेन्ट्स होनानै माने मा होननांगौ जाखो मा मोनो जेबो मोनथिया आङो मोनथिखायोखा सोबखौनो माने सिनायखा नायखा नुखाफ्रासो मोनथिखायो नालाय माखासे माने कमेन्ट्स हरग्राफ्रा दंबावो आं बेखौथ' रिप्लाइ होला ओमफ्राय बहुतआनो दंबावो बायदिसिना कमेन्ट्स आरोना आंलाय स' नोंथांमोननो बेनोसै आंनि भिडिअ लानाया दिनै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायनो
स' इन्टारेस्टेड मोनोबा नायनो होननानै लाइक साबस्क्राइब शेयार खालामगोन होननानै सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामबाय जाहाथे गोदान गोदान भिडिअ होबाय थानायाव जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नटिफिकेसन मोनहैनानै जेब्लायबो माने सम मोनब्ला नायगोन होननानै आसा खालामबाय गोजोन्थों